बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जानो गोनां प्रग्राम जागोन जायगायाव दंफैयो आं लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। भिडिअखौ नोंथाङा मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना हो। आं हानायखिनि नोंथांमोननो देखायलांनो नाजागोन लोगोफोर। बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। थारमाने जायगा आं दा बे मेन पेन्डेल गोजौआव गाखोनानै दंहैयो। जायगाखौ ओरैबायदि गुवार बानायदों। नोंथांमोननो आं सेस्था खालामगोन देखायनो। नायलांबाय था। नैबे जाहैबाय माइबां हाउस। नोंथांमोना नायलांबाय था दे, हानायखिनि देखायलांबाय थानोसै। बेनो जाहैबाय माइबां हाउस बर'नि डिमापुर नोगोरनि। माइबां हाउसआव गाखोबाय। माइबां हाउस। बे समाव दं आं दा नै माइबां हाउस न' सिङाव। नोंथांमोना नायनो हागोन नै। गोगोम गुवारखालै एरियायाबो। उपेन्द्रनाथ ब्रह्म बर'नि बिफा। बे जाहैबाय टुरिज्म डिपार्टमेन्टनि बियो। मै गान्दा हाजो कमप्लिट जायाखै दाबो बानायगासिनो। गान्दाया मानै मासे फिसा। बे जाहैबाय फौजिफोरनि टेन्ट हाउस बानायनाय। लोगोफोर नै आं दा फौजिफोरनि टेन्ट हाउस बानायनाय सिंखौ देखायगासिनो नोंथांमोननो। नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ। हानायखिनि देखायलांनो नाजागोन आङो। गोसो होनानै बानायगासिनो।
वीडियो बना रहा हूँ